आङो थांलाबो थाइजौआवनो आं थांला फन गैलाना बिदि नङाना फंबाय मालायनि संसारखौ गाज्रि सासे बर' सेंग्राया बेंगलराव मालायनि हौवा गोनां आरो गथ' गोनां हिनजावखौ लांनानै ओरैबायदि दादागिरि माने जायनि हिनजावखौ लांदों बै हिनजावनि हौवाखौसो माने उल्था दम होबावदों आरो ओरैबायदि माने दम मालायनि थुरसिनि ओंखाम सेना जानानै जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि थायो। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। थ' बेंगलराव सासे बर' आइजोखौ माने लाना थांदों आरो बे हौवाया लायनो थांफिनदोंमोन आरो बेखौ उल्थासो दम होदों। थ' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माने जोबोद आसरित आरो मालायनि हिनजावखौ लांनानै आरो लायफिन थांनायाव हौवाया लायनो थांदोंमोन बे हौवाखौ लायनो थांनायाव उल्थासो दम होबावबाय आरो हिनजावाबो थांला होननानै बुंखाबाय आरो। थ' कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन जाय बिथांमोना गुबुननि हिनजावखौ लांनानै बेंगलराव माने बिथांमोना गोसथोलाय जाहैदों आरो बैसोरखौ मोननानै बिथांमोना थानायाव लांदोंमोन। थानायाव लांनानै बिथांमोना माने पुलिस स्टेसनाव जनायहैदोंमोन आरो बै जाय हौवा गिबि जाय हिनजावा गुबुनजों खारलांदों बै हौवायाबो लायफिननो होननानै बैसोरखौ लोगो हमनानै बैसोरनि हेफाजाबजों माने बिसोरखौ लोगो हमहैदोंमोन आरो थांफादोंमोन। बेयाव माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थे आरो बै हौवाया जाय हौवा गोनां हिनजावखौ लांनाय सेंग्रा बै सेंग्राया उल्थासो ओरैबायदि माने दादागिरिबाव आरो। थ' नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। रायजोफोर नैबे ड्रेस गोजा गाननाय आइजोआ हाबा जाखानाय नैबे स्कुटाराव गाखोनाय हौवाजों मोजां मोनलायनानै बेंगलराव खारबोदों। बेनिफ्राय दा असे हौवाया लांनो होननानै फैदोंमोन नाथाय बिसोरो सिगांग्रो बे जायगानिफ्राय लाबोनानै पुलिस स्टेसनाव लाबोनायाव माखासे मिस्टेक जाबाय। हिनजावा गावनि हौवा असेजों थाङा होननायलाय पुलिसफ्रा हिनजावा जायजों गोसो बेजोंनो थांफिनथों होननानै पुलिसफ्रा होगारनायलाय दा हिनजावा मोजां मोननाय हौवाजों थांबाय। दा असे हौवाया मोनलांनाय जायाखिसै आरोखि बेंगलर कर्नाटकआव बिथाङा फैदोंमोन लांफिननो होननानै मोजां मोननायखौ देरसिन सानबाय बियो गावनि न'खरखौ बावगारलांबाय। दा माथो होनबावनो दा नोंथांमोनहा बे आइजोनि सायावहाय बा नैबे मोजां मोनग्रा हौवानि सायावहाय मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा बेखौ सिनायखायो जानांगौ। नों दिनै बबायदे बाबु नोंसिना मा जादों होनबा दम होनायसो जादों। मानो दम होनाय माने नों मालायनि हिनजाव मानो लाना फैदों? मानो दम होनाय जाखो? जेनेबा मालायनि संसार जाखानाय फिसा फिसौ गोनांखौ मारै लाना फैदों? आसामाव थांनानै लाना फैयाखै आरो नों लाना फैदों आं लादों माथो मालायनि फिसा फिसौ गोनांखौनो बोरै लानो मोननांगौ? ड्राइभार सोलाय दंमोन नामा बिहा? ड्राइभार सोरबासो लानो मोनो ना? आङो थांलाबो थाइजौआवनो आं थांला फन गैलाना बिदि नङाना फंबाय मालायनि संसारखौ गाज्रि गारि दिनै बिराद मोजाङै गबाय आरोखि पुलिसाव लांनाया बिराद मोजां जाबाय। पुलिसनि लेखायाना खालामालै थांलांबायना थारैनो नुनानै बुजिबाय नोंथांमोना। थ' बेवहाय मालायनि थुरसिनि ओंखामखौ लांना जाहैनानै माने उल्थासो खुरना होग्राखौ माने दम होबावदों आरो ओरैबायदि माबायदि साहसनि मानसि नुवाखै। आरो हिनजावाथ' माने फैखाला होनना बुंबाय हौवाया थांबाय आरो बै सेंग्राया माने इसिबां दम बियो। दा जुदि जाय बिथां सारमोना कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन बिथां दैदेनगिरि सारमोना बिसोरखौ मोनदोंमोनब्ला पुलिस थानायाव होआलाबासिनो बैसोर सानैखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनांगौमोन ओरैबायदि खालामनांगौ बिसोरखौ पानिशमेन्ट होनानै दा बिसोरखौ माने बेबायदि हगारनाङामोन आरो। दा नुबायना माबायदि मालायनि हिनजावखौ माने गारियाव गाखोदो ओरैबायदि जबरजस्तिथार गावनि थारसै आरो जेन बियो सासे सिख्ला आयथायानो नांला सासे माने जुवान जाफुनाय सिख्लायानो नांला जुवान जाफुनाय सेंग्रायानो नंला आरो बेहाय गथ' गथाय रावबो गैया। बै लायनो थांनाय हौवायाबो जेनेबा बिसोरनि मथेब्ला बिमा बिफासो जाहैबाय बा बिफासो जाहैबाय। ओरैबायदि माने मालायनि हिनजावखौ माबायदि खालामलायनो हायो बर' सेंग्राफोराबो नायदो।
दा जोबोद माने आसरित आरो बेफोरबायदिया बेखायनो बेफोरबायदिखौ लाइक होथारनाङा जे मोनबाथाय आरो दामखानांगौ पानिशमेन्टखौ ओरैबायदि होखानांगौ माने बेफोरबायदि खालामनो हायि बायदि माने इयुनाव बेफोरबायदि लामायाव थाङि बायदि माने मोनबाथाय पानिशमेन्ट होनांगौ मोनबाथाय पानिशमेन्ट होनांगौ ओरैनो नागारनाङा जोंना बेफोरबायदि ओरैनो हगारनाय निमाहा होयै होयैनो बिराद माने बारानिफ्राय बारा बांगासिनो दं आरो आखलफ्रा माखासे बर' हिन्जावफोरनि आखलफ्रा बर' हौवाफोरनि आखलफ्रा ओरैनो हगारबाय थायो नालाय जेबो पानिशमेन्ट होआ नालाय जेबो राहा लाया नालाय ओरैनो माने बुजायना दोनबाय थायो एसे एनै पानिशमेन्ट होनांगौ पानिशमेन्ट होमबासो गारगोन ओरैनो बुंनायल'जों जाया दा नोंथांमोनाथ' नुखाबाय दा मालायनि हिन्जावखौ थौदो गाखोदो गारियाव गाखोदो होनलायथारबाय ओरैबायदि माने दम आरो गावनि माने गोसोथोनाय सिख्लायानोसै आरो बे सासे सिख्ला इथायानोसै आरो गथ' गथाय गैयि बायदि ओरैबायदि माने मानसिफोर थायोना मानसिया संसाराव दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बैसोर जाय हौवा हिन्जावफोर गोदान लालायनो नागिरदों बिसोर नुथों आरो नुनानै बिथांमोना एसे गन्थं दै हाबथों बिथांमोन बायदिखौ हगारनानै लाब गैया भाइराल खालामनांगौ बैसोरबायदि मानसिखौ मोनोब्लाथाय ओरैबायदि पानिशमेन्ट होनांगौ माने उन दाहा खालामथारनांगौ बिसोरखौ दा बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।